बे इउपिपिएल सरकारा जिबायदि खामानि मावदों बे बिथांमोननि खामानि मावनाया जोंनि बे बिटिसि ओनसोलनि थाखाय स्पेसियेलि बर' जाथिनि थाखाय मोनसे गिदिरथार खहा बेखौ जों नुहुरनानै दिनै बे इउपिपिएल सरकाराव थानानै दि जों जेबो खुनु दिनै माने डेभेलपनि खामानि मावनो हाया बेखौ जों स्पष्ट भाब नुहुरनानै इउपिपिएल पार्टिखौ जों दिनै नागारनानै बिपिएफनि जे आदर्श बेखौ जों नुनानै दिनै जों बिपिएफआव जयेन जानाय जाबाय। आसलथे जोङो मोनसे समाव परिबर्तननि सार्थआव जोङो इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन। नाथाय जे प्रमद बर'नि सरकार बिथांखौ जि नुबाय 3 बोसोर बिथाङा सरकार सालायबाय नाथाय बिथाङा गासैबो बिथाङा थगायनानै रायजो राजानि सेराव नंखाय बाथ्रा होनानै नंखाय बाथ्रा खोथा होनानै बिथाङा खुनु 3 बोसोराव 3 बोसोर सरकाराव बिथाङा रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै। जोंनि बिटिसिआव जिखिनि माने खेमथाफोर दंमोन बे खेमथाया लासैनो गोमालांजोबनो हमबाय। दा बेखौ जों नुहुरनानै जों नुनो मोनबाय जे बे इउपिपिएल सरकारा जिबायदि खामानि मावदों बे बिथांमोननि खामानि मावनाया जोंनि बे बिटिसि ओनसोलनि थाखाय स्पेसियेलि बर' जाथिनि थाखाय मोनसे गिदिरथार खहा बेखौ जों नुहुरनानै दिनै बे इउपिपिएल सरकाराव थानानै दि जों जेबो खुनु दिनै माने डेभेलपनि खामानि मावनो हाया बेखौ जों स्पष्ट भाब नुहुरनानै इउपिपिएल पार्टिखौ जों दिनै नागारनानै बिपिएफनि जे आदर्श बेखौ जों नुनानै दिनै जों बिपिएफआव जयेन जानाय जाबाय। 2 थारिखआव बिपिएफआ सरकार गैयाब्लाबो इउपिपिएलआ सरकार सालायदोंब्लाबो दिनै इउपिपिएल सरकारा रायजो राजानि खुनु खामानि मावनो हायाखै। बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङाव जेबो खामानि मावनो हायाखै। डेभेलपनि खामानि बिथांमोना मावनो हायाखै। बिनि जाहोनाव जोङो दिनै इउपिपिएल सरकाराव जों समर्थन होनो गोसो गैया। खारन बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङाव डेभेलपनि खेथ्रआव बिथांमोना खामानि मावनो हायाखै। बिनि थाखायनो जों दिनैहाय बे इउपिपिएल सरकारनि सायाव खुनु आसाखौ जों नुहुराखै। बे सरकारा खुनु बेलायाव रायजोनि समाजनि खामानि मावनो हाया बेखौ नुहुरनानै जों दिनै थांनाय 17 बोसोर जे बिपिएफ सरकारा जेरैबायदि खामानि मावदोंमोन बेनि मोनसेबो बिथांमोना मावनायनि बिदिन्थि गैया इउपिपिएल सरकार। बेनिखायनो जों बे सरकारखौ नागारनानै जों दिनै बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय समाव बिथांमोना बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो हागोन बेखौ नुहुरनानै जों दिनै बिपिएफ दोलोआव जोङो दिनै जगदान होनाय जाबाय। फाउन्डार प्रेसिडेन्ट फैलाबारि ब्लक इउपिपिएल आरो उत्तम स्वर्गियारी एक्स सेक्रेटारि फैलाबारि ब्लक इउपिपिएल उत्तम स्वर्गियारी डिजिसि भेलगाव डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएल दं सासे आमार प्रताप बर्मन मेम्बार इउपिपिएल विष्णु बर' डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।